Dipimpin akhirnya Paulus Sandana, UPPL Margana Paturi, Muslim Nugroho, July, Forum Sabah, NDP Progressive People's Joint Action Committee for Modular Movement, हांख्रायनाय बायदियै दिनै 2 घन्टा राजा लामा जथेनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि बरमायाव नुजाफैनाय दिनै बे फुंजानि न'निफ्राय जाया लोङा ओंखारबोनानै सोरबा थाबायनानै सोरबा साइकेलजों फैनानै बेवहाय बरमायाव राजा लामाखौ खोब जायगायाव जथेजोबनानै बिनि हाबाफारिखौ जाफुंसार होनाय लैहोर ओंखारबोनो राजि आरो दिनै गामि दरफ्रोमनिफ्रायबो बेवहाय फैनानै जे मैया दाखालिनिफ्राय क'क्राझार आरो चिरां मोननै राजा लामा जथेनाय हाबाफारिनि रुजुनायाव दिनै बरमायाव जि नुथाय नुदों